हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गादियाव थानानै 50 बोसोरहालागै सासन खालामबाबो बिनि गेजेरजों जों सानसेयावनो लाना फैजोबनो हादों। 1 जानुवारि खालि जि सुक्ति बर'फोरजों आरो असम सरकार भारत सरकारजों जालांबाय बे बर'फोरनि थाखाय मोनसे थामथि सुक्ति आरो बे सुक्तिनि गेजेरजों जों बिटिआर होननाय मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप मोनबाय। 2003 मायथाइयाव सुक्ति खालामनानै जोंहा बिटिसि फैदोंमोन बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल। नाथाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि सुक्ति खालामनायनि गेजेरजों जों मोनसे आलादा सेटआप मोनबाय। बेनो जाबाय आलादा मोनसे एडमिनिस्ट्रेसन मोनबाय। बेनो जाबाय बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। बावैसो सासे बर'निनो एक्स मिनिस्टारा आंनो फनाव बुंहरदोंमोन जे नामा जोबोद मोजां जाबायलै फंबाय होननानै। कारण रिजन सोदोबा लेटिन सोदोबनो बिथाङा बुंहरदों लेटिन सोदोब आरो बेहा सिमा गैया। थारमाने भबिष्यते जोंनि सिमाया बांलांबाय थानायनि मोनसे लामा दोनबाय नोंसोर होनना बुंहरदों। दिनै दाखालिनि जि सुक्ति बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा साखी हिसाबै सहि होदों। थारमाने जि एग्रिमेन्ट जाबाय बेखौ आं नुबाय आंनि मेगनावनो सहि खालामबाय होननानै साखी बिथाङा सहि होदों। आरो बेबायदि सहि होनायनि गेजेरजोंनो बिथाङा बे खामानिखौ मावदों जे बिथाङा 2003 मायथाइयाव सुक्ति खालामनानै जि बिटिसि होननाय दंफां गायदोंमोन बेखौ फुबाय। गावनो गायनाय बिफांखौ गावनो फुनानै गारबाय बिथाङा। आरो बिनि जायगायाव दिनै जों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएपि मोनब्रै फेक्सन आरो इउबिपिअ ज' जानानै जि सुक्ति खालामदों सुक्ति खालामनायनि गेजेरजों बिटिआर होननाय मोनसे गोदान बिफां गायबाय। जाय बिफांनि सायाव जों जाति हिसाबै ओनसोल हिसाबै थांनानै थानायनि सिमांखौ नुदों आरो बेजोंनो जों थांना थानांगोन। बिथाङा बे साननैसो बिटिआर जेबो गैया बिटिआराव मा दंमोन आं बेखौ नुवालासिनो सहि होनांबाय होनना बुंदों। दा गावनोथ' देखायदों कागजखौथ' फरायनानै नायनो हायोमोन फरायलासिनो मानो सहि होखो? बे जाम्बानि परिचय होआखै होमबा? गाव निजे कागजखौ नुदों मा लिरदों बेखौ फरायनानै गावनि गोजोनथाव नङाबा आं सहि होआ होनना बुंनांगौमोन। दा नायालासेनो फरायलासिनो सहि होदोंबा बे गावनिसो गोरोन्थि रावनिबो गोरोन्थि नङा। गावनि जाम्बानि परिचयखौ बिथाङा होदों। बिटिआराव जेबो गैया होननानैबो बुंदों बिथाङा। खिन्थु जों बुंदों हाग्रामा महिलारिया बिटिसिनि गादियाव थानानै 50 बोसोरहालागै सासन खालामबाबो जाय बेसादखौ जाय मोनथायखौ जोंनो लाबोनो होफैनो हानाय नङामोन 27 अक्ट'नि जि सुक्ति बिनि गेजेरजों जों सानसेयावनो लाना फैजोबनो हादों। जों आलादा रायजोनि थाखाय नांदोंमोन रायजो राजाफोर नोंथांमोना गासैबो आलादा रायजोनि थाखाय नांदोंमोन। नाथाय जों आलादा रायजो मोनाखिसै। बेनिखायनो जोंहा एसे दुखु दं गोसोआव। आलादा रायजोनि मुङाव जों बड'लेण्डनि नामाव बेसेबां दुखु खस्थ' खालामबाय राजा लामा होबथाबाय रेलवे ब्लकेट खालामबाय हांगार स्ट्राइक खालामबाय। रेलवे ब्लकेट खालामनो थाखाय जोंहा साब्रैसो बर'नि दैदेनगिरिफ्रा केसबो होजादों। बिथां बर'आबो आंबो आरो सोरबा बिदिनो 6-7 जनसो रेलवे डिपार्टमेन्टजों केसबो होजादों। जों केसआवबो देरहाबाय आरो दिनै जोबथा जिथु दावहा बेयावबो देरहानायानो जाबाय। जोंनि जे बिटिआर बियो 6 सिडिउलनि आन्दारावनो जागोन। खिन्थु 6 सिडिउलनि आन्दारावबाबो बिटिसिआव जिखिनि पावार एन्ड फांसन दं बेनिखायनो जों बांसिन पावार एन्ड फांसनखौ मोन्दों। जोंनि गोहोआ बांदों जोंनि एरियाबो बांगोन। मोनसे आलादा रायजोआव जिखिनि बेसाद थानांगौ बे गासैबो मोनथायफोरखौ अनुस्थान प्रतिष्ठानफोरखौ जों मोनबोबाय बे सुक्तिनि गेजेरजों। जोंनि एरिया बांगोन आरो एरिया बांहोनो थाखाय मोनसे कमिसन बावैनो दानाय जागोन आरो बेखौ इटिमेट दानांसिगौमोन। खिन्थु जों सरकारजों रायलायनो खाबुखौनो मोनाखै टाइमखौनो मोनाखै टाइम होनो हायाखै।
नङाबा दाखालि बे कमिसनखौ दाखांनाय जासिगोन आरो कमिसनानो जों जिखिनि एरियाखौ नांगौ होननानै मेप गामिनि लिस्ट बानायनो होबाय बेखिनिखौ स्टाडि खालामनानै बिथांमोना फाइनाल मोनसे रिपर्ट होगोन आरो बे रिपर्ट होबानो गभर्नरनिफ्राय मोनसे नटिस ओंखारगोन एरिया बांगोन आरो एरिया बांनाय लोगो लोगो जोंहा समस्थियाबो बांगोन आथिखालाव जोंहा मात्र 46 समस्ति दं 40 समस्ति किन्तु एरिया बांनाय लोगो लोगो जोंहा समस्तिया 60 जागोन 60 जायोबा 60 38 ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ 8 कन्स्टिट्युएन्सिया नन ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ थारमाने जेनेरेल रिजार्भ आरो 8 कन्स्टिट्युएन्सिया बे अपेन ट्राइबेलाबो नन ट्राइबेलाबो गेलेनो हानाय बेबायदिबो गासै 54 समस्तियाव इलेक्सन जागोन आरो बाखि मोनद'आ नमिनेटेड मेम्बार नमिनेट खालामना लाबोनाय जागोन मोनद' साद'खौ दा बे साद'नि गेजेराव सानैया जाय जाति जनगोष्ठीया कुनुदिन इलेक्सनाव थान्दै दैथायहरनो हाया बेबायदि कमिउनिटिनिफ्राय लाबोनाय जागोन बेलेग बेलेग कमिउनिटिनिफ्राय सानैया आइजोफोरनिफ्राय आरो बे आइजोआ गुबुन गुबुन कमिउनिटिनिफ्राय गुबुन गुबुन हारिसानिफ्राय लाबोनाय जागोन आरो सानैया मुंदांखा देरहासार जानाय सुबुं जेरै थुनलाइनि बिथिङाव जायफ्रा नेशनेल एवार्ड मोनदों खेला धुलायाव जायफ्रा नेशनेल एवार्ड मोनो साइन्स बायदिसिना जायफ्रा नेशनेल एवार्ड मोननाय हारिमु बायदियाव जायफ्रा नेशनेल एवार्ड मोननाय बे गासैबो रोखोमनि नेशनेल एवार्ड मोननाय मानसिफोरनिफ्राय सानै लाबोनाय जागोन आरो बेबो मोनसे कमिउनिटिनिफ्राय नङा गुबुन गुबुन कमिउनिटिनिफ्राय बिदि मोनसे टार्माव सानै लाबोनाय जागोन बेनिखायनो जोंहा समस्या बांगोन आरो समस्या बांनाय लोगो लोगो डिस्ट्रिक्टफोर रिअर्गानाइज जागोन जोंहा दा मोनब्रैल'सो डिस्ट्रिक्ट बिटिसिआव खिन्थु जों बिटिआरआव हयथ' 8टा जिल्लाबो जानो हागौ बा 9टा जिल्लाबो जानो हागौ 9टा जिल्ला जानाय लोगो लोगो जोंहा डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टार बांगोन सब डिभिजनेल हेडक्वार्टार बांगोन आरो अब्ला साखरि बाखरि पस्ट खालि जागोन जोंनि गोबां बर' लोगोसे नन बर' जायफ्रा बेयाव दङ बर'लेण्ड एरिया जायफोर जाति जनगोष्ठी बिथांमोननि एजुकेटेड यां सेक्सनफ्रा गासिबो साखरि बाखरि मोननायनि मोनसे लामा गेवगोन बेनिखायनो बे सुक्तिया जोंखौ थांनानै थानो थाखाय रांखान्थिनि बिथिङाव लोगोसे राजखान्थिनि बिथिङाव जोंनो थांनानै थानायनि खाबु होनायजों लोगोसे जों गावनि रोखा सिनायथिखौ फोथांना लाखिनायनि खाबुबो होबाय बेनिफ्राय जोंनि ओनसोलखौ जौगानो थाखाय स्पेसियेलि जोंनि जाति जोंनि समाजा जौगायो एजुकेसननि सायाव बिथा खालामनानै सोलोंथाइनि सायाव बिथा खालामनानै आरो बेबायदि सोलोंथाइनि बिथिङाव जाहाथे जों जौगानो हायो बेनिखायनो दिनै बे सुक्तिनि गेजेरजों गोबां इनस्टिटिउसन जों मोनदों बिनि बिथोराव जोंहा मोनब्रै इउनिभार्सिटि फैगोन गोदानै जोंहा मोनसे इउनिभार्सिटि दंखायो आरो बे मोनब्रै गोदान इउनिभार्सिटि फैनायजों जोंहा मोनबा इउनिभार्सिटि जागोन आरो बे मोनब्रै जि गोदान इउनिभार्सिटि गासिबो सेन्ट्रेलि फान्डेड सेन्ट्रेल इउनिभार्सिटि थारमाने सेन्ट्रेल इउनिभार्सिटि जेरावहाय जों बिटिसि सरकारनिफ्राय बा बिटिआर सरकारनिफ्राय गरसेबो थाखा बाहायनो गोनां जानाय नङा बे गासिबो सेन्ट्रेलि फान्डेड जोंहा मोनसे एनआईटि नेशनेल इन्स्टिट्युट अफ टेक्न'लजि होननाय मोनसे इन्जिनियारिं कलेज अल इन्डिया लेभेलनि मोनसे इन्जिनियारिं कलेज फैगोन आरो बे उदालगुरि जिल्लायावनो जागोन उदालगुरियावनो बुंनो थाङोब्ला बे सुक्तिनिफ्राय उदालगुरि जिल्लाया बांसिन लाब जादों गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय जोंहा उदालगुरियाव जागोन एनआईटि ट्राइबेल इउनिभार्सिटि नेशनेल स्टेडियाम बेनिफ्राय अर्गेनिक इउनिभार्सिटि आरो नोंथांमोननि खाथिनि बे भेरगावआव जोंहा खेराइनि रिसार्च खालामग्रा बायदि मोनसे सेन्टार मोनसे माल्टिपार्पज बायदि मोनसे प्रजेक्ट मोनसे अनुष्ठान जागोन बर'फोरनि खेराइनि सोमोन्दै रिसार्च खालामनाय प्रिजार्भ खालामनाय बेखौ गुबुन गुबुन देशफ्राव प्रसार खालामनाय बेबायदि सुबिदानि थाखाय बिदि मोनसे खेराइ सेन्टार जागोन खेराइसालि बे नोंथांमोननि खाथिनि भेरगावआवनो जागोन बेनि अनगायैबो जों पलिटेकनिक हरिसिङायाव प्रपज खालामदों हरिसिङा मोनसे पलिटेकनिक इन्सटिटिउट जागोन दा बिदि हिसाबै उदालगुरियाव बांसिन सुबिदा जादों उदालगुरि जिल्ला हिसाबै जोंहा लाब जादों जियानो जादों अबयसे बै इउनिभार्सिटि बा नेशनेल स्टेडियाम बेफोरो खालि उदालगुरिनि मानसियाल' बाहायनो मोनगोन बेबायदि नङा जों एनआईटिआव अल इन्डिया लेभेलाव सिलेक्सन जायो सिलेक्टेडआ जिखुनु केरालानिफ्राय फैनो हागौ इउपिनिफ्राय फैनो हागौ माबानिफ्राय हारियानानिफ्राय फैनो हागौ जम्मु काश्मीरनिफ्राय फैनो हागौ बिदि फरायफैगोन खिन्थु जोंनि जायगायाव जोंनि लकेल मानसिफ्रा बेखौ बिजनेस खालामनानै थांना थानायनि मोनसे लामा मोनो मोनसे फुल फ्लेजेड स्टेटआवबो बेखिनि फेसिलिटि गैया दिनै बिटिआर जिखिनि सुबिदाफोरखौ जिखिनि मोन्थायखौ मोन्दों जों जाति हारि मानसि समाज दावगानो थाखाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ बे गासै इनफ्रास्ट्राक्चारफोरखौ जों बे सुक्तिनि गेजेरजों मोनबाय
दिनै अरुणाचलाव नोंथांमोना नोजोर होबा नुगोन इउनिभार्सिटि गंसेल'सो दं मेघालयआवबो गंसेल' दं नागालेण्डआवबो गंसेल' दं मणिपुरावबो गंसेल' इउनिभार्सिटि दं त्रिपुरायावबो गंसेल' इउनिभार्सिटि दं खिन्थु जोंहा फुल फ्लेजेड स्टेट दङ मोनसे 6 सिडुल एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप बिटिआर खिन्थु जोंहा गंबा इउनिभार्सिटि मेडिकेल कलेजाव गंनै जासिगोन इतिमध्ये क'क्राझाराव गंसे दं इन्जिनियारिं कलेजाव इतिमध्ये क'क्राझाराव गंसे दं आरो NIT जों जा गंनै जासिगोन गंनै इउनिभार्सिटि आरो ओमफ्राय दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालि प्राइम मिनिस्टार फैनाय समाव माबादों बुंदों रिपर्ट होदों जे BTC-या बे कई बोसोराव उदालगुरि इन्जिनियारिं कलेज गायसनबाय बाक्सायाव एग्रिकालचार कलेज गायसनबाय होनना रिपर्ट होदों खिन्थु उदालगुरि कलेजआ इन्जिनियारिं होननाय कलेज गैया बाक्सायावबो एग्रिकालचार कलेज गैया दासिमहालागै जोंथ' नुनो मोनाखै बबेखौ बिथा खालामना बिथाङा रिपर्ट होखोथाय बिथाङासो मिथिसिगौ जों खिन्थु जि सुक्ति खालामदों बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन सुक्ति जि दं बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन आरो बे इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोनाबो जोंजों गसंफानांगोन बेनिखायनो बे सुक्तिया जोंनि थाखाय जोबोद रंजाथाव आरो दावगानायनि लामा बेखेवनाय बायदि मोनसे सुक्ति आरो बे सुक्तिखौ जों जेसेबां हागौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायदों आरो नोंथांमोना जोंजों गसंफानांगोन आरो नोंथांमोना जोंजों गसंफायोबा बे सुक्तिनि गासैबो दफाफोरखौ क्लजफोरखौ जों मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो बे मावफुंनाय हायोबासो जों बे सुक्तिखौ साक्सेस जाबाय होनना बुंनो हागोन नङाबा सुक्तिया लेखायाव लिरनाय थानो हागौ लेखा बिलाइयाव जे अमुक जागोन तमुक जागोन होननानै बेखौ मावफुङाबा बे लेखा बिलाइयाव थायोबा जोंहा जेबो लाब जाया दा जों बेखौ मावफुंनांगोन आरो मावफुंनो थाखाय नोंथांमोना गासैबो बिबान लानांगोन आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखिसै बाखि खोथाफोरखौ जा बिथां प्रमद बर' आरो बिथां दिपेन बर' बिथांमोना बुंसिगोन दिनै नोंथांमोनखौ बे समाव जों हाबा दाहा नाजानानै जि सुक्ति खालामबाय बे सुक्तिनि क्रेडिटखौ आं नोंथांमोनखौसो होनो सानदों बे सुक्तिया जि जाफुंबाय बे साक्सेसनि थाखाय नोंथांमोनखौ साबायखर बावदों खारन नोंथांमोना जोंजों सोमावसारग्राफोरजों गसंफानायखाय थाफानायखाय मदद खालामनायखायसो बेखौ सरकारा गनायदों खिन्थु जों नाजाबाबो जे आबसुनि मावथिफ्रानो जा आबसुनि बिबानगिरियानो जा एनडिएफनि बिबानगिरिफ्रानो जा जों गोजा जेसेबां होस्रिखावबाबो जेसेबां नाजाबाबो बे कुनु दिन साक्सेस जानाय नङामोन सरकारा गनायनाय नङामोन खिन्थु दुलाराय रायजो राजाफ्रा दं दिनै बेनिखायनो बे जोंनि दाबिफोरखौ जोंनि मोनथाय हास्थायनायफोरखौ दिनै भारत सरकारा खोनासंनानै जोंजों सुक्ति खालामदों आरो बेखौ बे गासैबो सुक्तिनि थाखाय बे गासैबो देरहासार जानायनि थाखाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे बर'लेण्ड ओनसोलनि जेसेबां जाति जनगोष्ठीफोर दं जायफोरा जोंखौ बिहाइन्ड द स्क्रिन आन्दोआव थानानै मदद हेफाजाब खालामदों बिथांमोन गासैखौबो साबायखर बावनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थोंसै